लोगोफोर गणेश मन्दिराव फैदों बिजिनि हास्रावबारि गणेश मन्दिर नोंथांमोना नायनो हागोन। नै बेनो गेटआ बैयाव आथिं सुनानै थांनांगौ। बेखायनो नोंथांमोना नैबे दुवारि बोराइ दुवारि बुरैनि नैबाव बेवहायबो गय फाथै होनांगौ फैसा बेयावबो बे दुवारि बोराइ दुवारि बुरै ओरै नङाबा ओरै होजायो। आंथ' खुलुमला आंहा बिदाय लालांखाबायमोन। आं नोंसोरनो देखायनोसैल'। नै बिथांमोना सान्थि सारग्रा इसोरनो खुलुमग्रा बिथांमोना बैयाव खासिनि खुसिनि होयो खासिनि सायो। दिनै बिराद खम जादों दायो मोनासि हांबासो एसे बुरजा जागोन एसे खम मानसिफ्रा। दहाय फुङावबो एसे माबा जादोंमोन बुरजा जादोंमोन दा एसे बेलासि हांखाय खम जाबाय देखायनोसै नोंथांमोना नायनो हागोन। ओरै बिमा सरस्वती लास्ट ओरै सानजानिया नैबे आफा गणेश बिना आफा गणेशआ हिन्जावसो गणेशआ हिन्जाव मोदायसो ओमफ्राय बेहाय लोखि नै बेसोर प्रसाद माबा माबि होनाय पुर'हितबो दं। ओमफ्राय नै बिथांमोना पुर'हित खुलुमग्राया दिनै बिराद खम मैयाबो जादोंना जायाखैमोनथाय र' देखायबावनो थिं बे सहरनिबो दङ। ओरै खुलुमखांनानै ओरैजाय नै गाथा दामहोनांगौ ओरै गिदिंनांगौ ओरै खनथाम गिदिंनांगौ खनथाम साननायफ्रा जाफुङोनो। दा नोंथांमोना नायनो हागोन नै बे सहरनिया बैयो बे सहरनि नैबे नोंथांमोन दा देखायगोन र' ओरै गिदिंनानै ओरै फैजायो आरोखि खनथाम गिदिंनांगौ। ओरैनो आंबो खुलुमसै फैथारनायनि नामै जाखो बे बे खालामनाया मन्दिरा सुरा नङाबा बेसेबां 1954 होमबालाय जाबायानो लामनो 1954निफ्राय 2000 सिमावनो 50 बोसोरा थांखाबाय आरो बेनि उननि 20 50 60 70 80सोआ जाहैबाय फुरा 90 बोसोरसोआ जाहैबाय। बेयाव बाथि सावै सावै थाङो मानसिफ्रा। बिथाङाबो एसे माबा दङ खोमा बेहा बिबान दं खोमा बेयाव मावो बिथाङाबो बिमा गुरु बायदि बेबो बयबो फैयो गावबागाव बिबान रानना होनाय बयनोबो नै आजां गाजां फिथाइ सामथाइफ्रा ओरैनोसो थालाबायबाय बिराद माबा फिथाइ सामथाइ दङ नोंथांमोना नायनो हागोन। नै खुलुमगासिनो बेनो आइ बिमा बरमानि बेसरि बेयावहाय फारौ एरि होयो आरोना फारौ एरि होफैनो हायो। नै एबारनिया हिन्जावफोर आवगोलनिया हौवाफोर दंमोन सोलाय सोलाय थायो बिथांमोना गासिबो आइ आफा हमजाजोबनाय नामाथाय ने ओरैनो दौरि हिसाबै थानाय आन्दासाव हौवाफ्रा थायोमोन खोमा नोंसिनि हौवाया आच्छा माने जोंना बे बाबा गणेश मन्दिरनि गाहाया हौवा नालाय ओमफ्राय बे माबायाव थाबाय जों दा बहाय आइनियाव थाबाय आरो हिनजावफ्रा सायख'यो आरो कमिटिनि नै बेनो रायजो राजा सायख'नानै जों दा हिनजावफोरा 8 जन दं आरो 8 जन बोसोराथ' आरसि बोसोरनि बारबायानो जाहैबाय गोबाव जाबाय बिराद गोबाव जाबाय आयंमोननि दिनावनो गायसनबोनाय जाहैबाय। ओमफ्राय सिगाङाव बिदिनो जैग'फोरल' होयोमोन बिदि स्थान लुलायनाय जायाखैमोन। ओमफ्राय उनाव बिदिनो गोरों गोरानि मुगा जाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो फोसाबनानै दा बिदिनो जैग'ल' होयो ओमफ्राय बिदिनो मन्दिर लुथारनानै नोंबो आंबो एसे दान होबाय ओमफ्राय बिदिनो मन्दिर दर्शन खालामग्राफ्राबो होलांबाय रायजो राजायाबो होबाय दा बिदिनो बे आफा गणेश महामुनि मन्दिरा दा सनानि मन्दिर जाबाय आरो ओमफ्राय सनानि आस्थाम सनानि सना
सनानि माला गोबां मुवा दंसै आरो सनानि त्रिशल बेयाव मा मानिनो हायो जेनेबा बेवहाय जेन'बा नों साख्रि लुख्रिनि फिसा फिसौ सोरहाबा गैयाबा सोरहाबा जरा जुलि जायाखैबा सोरहाबा माबाफोर मोनसे आंखाल जादोंबा सोरहाबा माबा मोनसे खहा जादोंबा बिख'नानै लाफिननो हायो आरो ओमफ्राय माने बिदि बिख'नानै लानायाव मोनफिननायनि थाखाय दा फिथाइखौ बे सनानि आस्थाम साख्रि लुख्रि मोननाया सनानि माला त्रिशल सनानि बिदि सोरबा सियार सोरबा न' थिं बेफोरखौ होदों आरो आफाया अनगासिनो आरो बिरादनो ओमफ्राय दा एबारथ' बिराद गोदान गोदान मानसि फैदों होफैदोंबो सनाबो रुफाबो बिदि आरो होफैगासिनो गुबुन गुबुन हारिनिबो फैयो गुबुन हारिनि नेपालि फैयो ओमफ्राय बाङालिफोर फैयो बे खाथि खाथियाव जोंनियाव गुबुन हारिनि मानसिबो गैबाङा नालाय ओमफ्राय बिसोर दर्शन खालामाबाबो दान बाबसुआ बहाय दान होलाङो आरो बिदिनो दा फोसाबै एखे मोजां सायाव मोजां जाबोनाय जाबाय आरो बयबो बे जेरावखि था बे आफा गणेश महामन्दिरनि मन्दिरखौ होनबाथाय मोनथिसै आरो 2 नं हास्रावबारि होनबाथाय नामजादा जाबाय बिजनि हास्रावबारि नोंथांमोना फैनो हागोन खुलुमफैनो हागोन बेवहाय नै बेबो मुर्ति बानायबा मोजां जागौमोन बेखौ माने मुर्ति बानायफेरानो बानायफेरा बेखायनो आइनि फट'खौ दोनो आरो आवगायाव ओरैनो फिसा दोनोमोन दा गिदिर खालामबाय आरो बेखौबो आवगायाव ओरैनो फिसाल'मोन आरो फिथाइ सामथाइ होफैयो मानसिफ्रा खासिनि लाग्रा बिथांमोना बिराद फिर जायो खासिनि लानायावबो नै फैसाफ्रा नुबाय खासिनि होग्रा मालाय मानि जायोबो हामोबो बेमार आजारफ्रा बेखायनो गानजाफैयो खाथियाव फैनानै बुंफैदों रागा जोङो खुद्रियो बोराबो लेखा फराया होननानै बुंदों दहाय नों आफाया अनोबा दिनै फरायसुला गथ'आ नोंनि अननाय सहाय दानहोबा फरायनो लिरनो गोसो जाहोनांगौ दिनै आइ बिमा लक्ष्मी सरस्वती साथामजों सासे महासंखौ गारनानै दिनै उदां थांफिननांगोन उसुं गोरों जासिगोन जेनेबा आइया सोरनिफ्रायबा मोननाय ना खोनायाखै सोरनिफ्रायबा सोलोंनाय ना आइ आफा होनाय आइ आफानिफ्रायसो जा एसे आइ आफानि गियान मोनदोङो बेजोंसो जोङो दा बिदि फिसाफोरखौ एसेब्लाबो सक्ति गानहोहरनो हादों बेनो बे बाबानि अननाय आरो जोंबो ओरैनो थाफै मोनाखै बे बाबानि अननाय बाबानि बोजाबनायावसो जोंबो फैदों माने आइ आफानि बिबान दं बिहाबो मोनफा मोनफा साफा मोनफा सोरनोबा खासिनि सोरनोबा थाबिस सोरनोबा बिदिनो जानागुरु सोरनोबा नायग्रा बिदि हरो सासेयानो गासिबखौबो लानो मोना ओंखायनो आइ आफाया सबनोनो मोनसे मोनसे सोरबा बेमार आजारनि सोरबा मुलि दावालिनि होजोबखादों नोंथांमोना फैनानै खुलुमफैनो हागोन बावहाय बियो बिजनि हास्रावबारि नै नोंथांमोन नायदो बेनो गेटआ ओइयाव भलिबल होबावदों भलिबलखौ नोंथांमोन देखायनोसै